खुलुमबाय। BKWSC नि थागिबि बर' सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जर'खायै आरिमु जालिया, गोनोखो जालिया एबा आरिमु गोराफोरनि थाखाय नैबे खौराङा फैदों थोंजों BKWSC नि एडुकेशन साब कमिटिनिफ्राय। गांसे मावख'आरि लाइजामाव बे फोसावनायखौ मोन्नाय जादों। बेयाव फोसावनाय बायदिब्ला गोसो गोनां आरो उदायथि गोनां बिनायसाफोरनिफ्राय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। प्रि कचिं क्लासनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम एबा दरखं आनजादाव बाहागो लानायनि थाखाय आर'जलाइ नागिरदों। जाय बिनायसाफोरा बे आनजादाव उथ्रिसारनो हागोन बिसोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50+ मिशन थांखि सुरनायनि जोहै बेसेन नाङै कचिं होनाय जागोन। एस्पायरेन्टफोरनो सिभिल सार्भिस एग्जाम जेरै APSC UPSC आनजादखौ क्रेक खालामनो हाहोनाय थांखियै बे फोरोंथायखौ होनाय जागोन। बे गासै थांखि सुरनायखौ BTR सरकारनि सुंथानायाव BKWSC ओनसोलनि एस्पायरेन्टफोरनि थाखाय लानाय जादों। बेजों लोब्बा थानाय गोनां खालारफोरा जाबाय फोसावथाय आरो सुफुंलाइ राननाय खालार 1 जुलाइ 2025, सुफुंलाइखौ गथायनाय खालार 15 जुलाइ 2025, हाबलाइ फोसावनाय खालार 17 जुलाइ 2025, दरखं आनजादनि खालार 20 जुलाइ 2025। खुलुमबाय। BKWSC नि थागिबि बर' सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जर'खायै आरिमु जालिया, गोनोखो जालिया एबा आरिमु गोराफोरनि थाखाय नैबे खौराङा फैदों थोंजों BKWSC नि एडुकेशन साब कमिटिनिफ्राय। गांसे मावख'आरि लाइजामाव बे फोसावथायखौ मोन्नाय जादों। बेयाव फोसावनाय बादिब्ला गोसो गोनां आरो उदायथि गोनां बिनायसाफोरनिफ्राय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। प्रि कचिं क्लासनि थाखाय दरखं आनजाद एबा एन्ट्रेन्स एग्जामिनेशनआव बाहागो लानायनि थाखाय आर'जलाइ नागिरदों। जाय बिनायसाया बे आनजादाव उथ्रिसारनो हागोन बिसोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50+ मिशन थांखि सुरनायनि जोहै बेसेन नाङै कचिं होनाय जागोन। एस्पायरेन्टफोरनो सिभिल सार्भिस एग्जामिनेशन जेरै APSC एबा UPSC आनजादफोरखौ क्रेक खालामनो हाहोनाय थांखियै बे फोरोंथायखौ होनाय जागोन। बे गासै थांखि सुरनायखौ BTR सरकारनि सुंथानायाव BKWSC ओनसोलनि एस्पायरेन्टफोरनि थाखाय लाबोनाय जादों। बेजों लोब्बा थानाय गोनां खालारफोरा ओरैबायदि: फोसावथाय आरो सुफुंलाइ राननाय खालार 1 जुलाइ 2025। थामहिनबा नोंथांमोना बेखौ साननानै लादो सुफुंलाइ राननाय खामानिया दा सान्दै सोलिगासिनो दङ। सुफुंलाइखौ गथायनाय जोबथा खालारा 15 जुलाइ। थामहिनबा बे सुफुंलाइ गथायनाय खालाराबो दा सोलिगासिनो दङ। हाबलाइ फोसावलाइ खालार माने एडमिट कार्ड फोसावनाय खालारा जाबाय 17 जुलाइ 2025। बेनिफ्राय दरखं आनजाद एबा एन्ट्रेन्स एग्जामनि खालारा जाबाय 20 जुलाइ 2025। बेहाय मोनसे खोथाखौ बुंखाबावदों, गेंथुनारि आरो गेंथुनारि नङि मोन्नैबो रोखोमनि आर'जलाइखौ थामहिनबा अनलाइन आरो अफलाइन एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन। गेंथुनारि आर'जलाइनि थुगेंथङा ओरैबादि www.education.bodoland.gov.in आरो गेंथुनारि नङि थङा जाबाय काउन्सिल अफिस अफ सानजारि नोगोर, सिमेन्ट चापरि, धेमाजि और काउन्सिल अफिस बडोलेण्ड भवन, बेलतला, सार्वे, अजन्ता पथ, गुवाहाटी 28। गेंथुनारि नङि आर'जलाइनि थाखाय नोंथांमोना नैबे जानबुङाव फोनांजाब नम्बरफोरा जाहैबाय 9954064670, 9954199006, 78961466967 आरो 9387664883। अब्ला नोंथांमोना जुदि गोसो गोनां बा नोंथांमोना एलिजिबल अब्ला नोंथांमोना थाबैनो अनलाइन नङाब्ला अफलाइन आर'जलाइखौ गथायनो हासिगोन। जोबनायाव आं नोंथांखौ खावलायदों नैबे नायथुनखौ शेयार खालाम जाहाथे नोंथांनि लोगोफोरा बा जाय BKWSC आव उदायथि गोनां
बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना जाहाथे नैबे भिडिअनि जोहै नैबे नायथुननि जोहै बे खौरांखौ मोनो अब्ला बेखौ शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।